Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ दा मबाइलाव माबोरै खालामो एबी कनस्टेबल यूबी कनस्टेबल आसाम पुलिस कमान्ड एसआइ लेभेलाव स' लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन मानोना गोबां खामानि दङ आरो मिस्टेक खालामो नोंथांमोना रेजेक्ट जागोन थ' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबजासिम अब्लासो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन गाव गावनि मबाइलाव स' गासैबो पोस्टआ एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय नाथाय एक्सट्रा बेयाव नोंथांमोना मोनाखै खनसेनो नोंथांमोना मोनसे अप्शन मोनदों एप्लाइ हियर गोजौआव स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन स' बे एप्लाइ हियराव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जागोन माखासे गाइडलाइन्स दङ नोंथांमोना नायबानो जाबाय एप्लाइ अनलाइन मोनदों गाहायाव स' नोंथांमोना क्लिक खालामबा बिनिफ्राय नैबाव क्लिक खालामबा नोंथांमोना मेनुवेल मोनगोन माबोरै खालामनांगौ नाथाय जों डाइरेक्ट एप्लाइआव थुनाय लोगो लोगो बेबादि अप्शना फैगोन स' बेबादि अप्शन फैनाय लोगो लोगो मोननै टाइपनि अप्शन मोनदों मोनसे जाबाय रेजिस्टार मोनसे जाबाय लगइन दा नोंथांमोना गोदानबा रेजिस्टार खालामनांगोन आरो खालामनानै आइडि मोनोबा स' नोंथांमोना लगइन खालामनानैहाय बेयाव थुनाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनिफ्राय बबे पोस्टआ एप्लाइ जाखो होनोब्ला व्हाट्स निउ नायदो दा बेयाव गासैबो पोस्टआनो अनलाइना जागासिनो दङ नोंथांमोनाहाय नुनो मोनदों बिनि डिटेल्सखौ नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखांखाबाय स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय नायो एन्ड बेनिफ्राय बेयाव कल नाम्बार दङ जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायाबा बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन स' बेनिफ्राय सिगांनि आइडिया जाया गोबां सोंनो हागौ सिगांनि आइडिया जाया दा बेखायनो जोङो रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्सखौ नोंथांमोना मोजां नायनांगोन दा फट'आ नोंथांमोना लेटेस्ट जानांगोन जानुवारि 2023 नि उनावहाय स' नोंथांमोना खेबनाय जानांगोन बेकग्राउन्डआ बेवहाय गुफुर कालारखौ बिदों व्हाइट कालारखौ नोंथांमोना होनांगोन आरो मेक्सिमाम 450 किबिसिम आपल'ड खालामनो हागोन जिपिजि हिसाबै आरो साइना 100 किबिसिम दा साइना 100 किबिसिम आपल'ड खालामनांगोन जिपिजि हिसाबै नाथाय गासैबो डकुमेन्ट्सआ पिडिएफ नांगोन दा फार्स्टआव कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एसप्रुफनि थाखाय एडमिट कार्ड मेट्रिकनि नांगोन बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेटनि मार्कशीट आरो सार्टिफिकेट नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना दङब्ला हरबानो जाबाय गैयाबाबो सोलिगोन एन्ड बेनिफ्राय हम गार्डनि एक्स सार्भिसमेननि दङबा हरबानो जाबाय गैयाबाबो जागोन बार्थ सार्टिफिकेट दंबाबो नोंथांमोना हरनो हागोन गैयाबाबो जेबो नङा स' बेनिफ्राय क्लास 6, 7, 8 फरायनो थाखाय एक्सट्रा भिडिअ फैगोन नोंथांमोना सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन जेब्ला ग्रेड 4आव खालामनो हायोब्ला स' नोंथांमोना आन्डार मेट्रिकआ नोंथांमोना ग्रेड 4आव हागोन स' बेखौ दोनथ'बाय दानिया फैबाय रेजिस्टार दा जोङो रेजिस्टारखौ बोरै खालामनांगौ नोंथांमोना बेयाव नायदों जेरावनोखि गोजा नाम्बार दङ नोंथांमोना कम्पालसरि स' कम्पालसरि आपल'ड खालामथारनांगोन होमबासो साबमिट जागोन दा फार्स्टआव नोंथांमोना ओरैबायदि चेन्ज जादों बेवहाय मोनसे अप्शन दङ स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना स्ट्रि एबा मिस एबा मिस्टार नोंथांमोना होनांगोन अके नामनि सिगाङाव स' नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजां नायना लायो दा बे बक्सनि सिङाव स्ट्रि दङ श्रीमती दङ मिस्टार दङ मेसेज दङ नोंथांमोना बबेखौ होयोबानो जाबाय हमना ला आनमेरिड बा स्ट्रियाव होदो बेनिफ्राय मेरिड बा नोंथांमोना मिस्टार होबानो जाबाय बेनिफ्राय श्रीमती हिन्जावफ्रा होबानो जाबाय मेरिड बा आरो नोंथांमोनाहाय जुदि हाबा जायाखैबा मिस होबानो जाबाय स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां होयो एन्ड बेनिफ्राय फार्स्ट नेमाव नोंनि नाम थाबाय मिडल नामाव नोंथांमोना मिडल नाम दंबा होबानो जाबाय बेनिफ्राय लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ होबानो जाबाय अके स' बेयाव नोंथांमोना टाइप खालामनानै होनांगोन स' बेनिफ्राय फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ दङबा होबानो जाबाय गैयाबाबो जेबो नङा बेनिफ्राय हाइस्ट क्वालिफिकेसन नोंथांमोना बेसेबां फरायनाय हाइस्ट क्वालिफिकेसन होबानो जाबाय हमना ला डिग्री पास एचएस पास एबा नोंथांमोनाहाय हमना ला क्लास 10 पास दा जायखिजाया नोंथाङा बेसेबां फरायनाय बेयाव इलिजिबल जाबानो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामबाय थानो हागोन मोनसे आइडियानो गासैबो पोस्टआव सोलिगोन दा हमना ला डिग्री पास जाबाय बेनिफ्राय पार्मानेन्ट डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामना लादो गावनिखौहाय स' रेजिस्टार खालामनायावहाय दा बेयाव जोङो सेलेक्ट खालामबाय एन्ड बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय कास्टखौ नोंथांमोना बेयाव एसटिपि कोटायाव होनांगोन देन जोङो लास्टआव मोनदों बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना होनानै स' बार्थडेखौ होदो बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार दंबा होदो गैयाबाबो जेबो नङा अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना टिक मार्क होनानै रेजिस्टार खालामनानै आइडि मोनसिगोन आरो आइडि मोननाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा हमना ला जोङो बार्थडेखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय हमना लादो नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामबाय एन्ड जों आइडि मोनबाय थ' बेनिफ्राय जोङो बेवहाय रेजिस्टार आइडि मोनबाय बेखौ नोंथांमोना नट खालामना लाबानो जाबाय एबा स्क्रिनशट खालामना लादो लगइनआव थुदो देन लगइनआव थुनाय लोगो लोगो जों जि आइडि मोनदोंमोन बेखौनो होनो हासिगोन नङाब्ला मोनसे अप्शन दङ नोंथांमोननि मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बार रेजिस्टार बेखौ होफिनदो बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना होनानै स' लगइन खालामनाय लोगो लोगो स' दानिया लगइन जानाय लोगो लोगो दानिया गाहायाव नायदो स' गाहायाव माखासे सिरियाल दङ दा बबे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों बेयाव एप्लाइ अप्शन मोनो देन नोंथांमोना जेराव इलिजिबल जायो बेयावनो स' नोंथांमोनाहाय एप्लाइ हियराव थुनाय लोगो लोगो एबा एप्लाइ अप्शनाव स' नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन स' बिनि एप्लाइ गासैबो पोस्टआ जाजोब्बाय दा बबेयाव नोंथांमोनाहाय माने इलिजिबल जाया बेयाव नोंथांमोना नट एप्लिकेबल दिन्थिगोन बेयाव नोंथांमोना इलिजिबल जानाय नङा स' बेखायनो जेराव एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोना खालामबानो जाबाय अके बेयाव गोबां रोखोमनि पोस्टआ दङ नोंथांमोननि सायाव थाबाय हमना ला दा बे डिग्री पास बिनिया हमना ला ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो हाया स' बिदिब्ला जों थांसै एबी यूबी कनस्टेबलाव जों एप्लाइ अप्शनाव क्लिक खालामसै नोंथांमोना बेयाव खनसे क्लिक खालामदो देन खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांगोन
दा जों एप्लाइ थुनाय लोगो लोगो बेयाव फैबाय एनसिसि दंना गैया जुदि दङबा नोंथांमोना येस होनांगोन बेनिफ्राय अपसनाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना मा खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन बबे सार्टिफिकेट दङ CBA दङ देन बेनिफ्राय PDF सो खालामनांगोन आरो बे PDF बा स' नोंथांमोना 200 KB सिम नोंथांमोना मेक्सिमाम आपल'ड खालामनांगोन बेखायनो डकुमेन्ट्सखौ स्केन खालामनानै PDF खालामनानै नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन बेयाव येस नो होननानै स' बेनिफ्राय मोस्ट इम्परटेन्ट आपडेट NDFB नोंथांमोना येस एबा नो मोनसे अपसन मोनदों अके स' बेखौ नोंथांमोना येस होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय सार्टिफिकेट स' नोंथांमोना सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाबा स' नोंथांमोना सार्टिफिकेट आपल'ड खालामाबा NDFB नि नङाबा बेयाव आपल'ड खालामाबा स' नोंथांमोनाहाय रिजेक्ट जागोन दा हमना ला जों येस नो होननानै जोङो साबमिट खालामसै सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना क्लिक खालामदो हमना ला BDP स्पर्ट्सनि होनानै देन बेनिफ्राय जोङो फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय बबे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों स' बेयाव कनस्टेबल AVUB दङ स' नोंथांमोना बबे पस्टआव खालामनो सानदों EPRB दङ स' गासैखौबो सेलेक्ट खालामथारनांगोन बक्सआव अब्लासो नोंथांमोना अपसना गाहायाव फैगोन जुदि बक्सआव सेलेक्ट खालामा नोंथांमोना फैनाय नङा स' बेखायनो जों गासैबो खालामनानै जोङो सेभ एन्ड प्रसिडआव लांसै स' जोङो सेभ एन्ड प्रसिडआव लांनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजआव फैगोन स' बेखायनो गासैखौबो नोंथांमोना बक्सआव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनसिगोन दानिया फैबाय सार्टिफिकेट आपल'ड खालामनाय दा बे सार्टिफिकेटआ फार्स्टना जाबाय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोनाहाय आपल'ड खालामथारनांगोन PDF खालामनानैसो नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन नङाबा स' जानाय नङा एन्ड बेनिफ्राय PRC नांलायथारा अके सेकेन्डआ PRC बेनिफ्राय एज प्रुफआ जाबाय नोंथांमोना मेट्रिकनि नोंथांमोना एडमिट कार्ड आपल'ड खालामनांगोन अके बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांलाया बेनिफ्राय फट' बेनिफ्राय साइन नोंथांमोना आपल'ड खालामदो अब्लानो नोंथांमोना बेयाव एक्सेप्ट जागोन स' दानिया फैबाय पार्सनेल डिटेल्सआव दा बेयाव नोंथांमोना मोननैसोल' एडिट खालामनांगौ बेनो जाबाय नोंथांमोननि नेशनेलिटि स' बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो इण्डियानखौ होदो बेनिफ्राय रिलिजनखौ नोंथांमोना जि दङ नोंथांमोननि धोरोमखौ होबानो जाबाय बेयाव स' बेखौ जों क्लिक खालामबाय स' बेनिफ्राय मेल ID बेनिफ्राय एडिशनेल फन नाम्बार नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारखौ होनो हायो गोसो दङबा होआबाबो जेबो नङा दानिया फैबाय कमिउनिकेसन डिटेल्सआव नोंनि फुल एड्रेसखौ नोंथांमोना लिरना होदो बेनिफ्राय एड्रेसा प्रेजेन्टआ जुदि पारमानेन्टजों जुदि सेमब्ला नोंथांमोना सेम एज होयोब्ला गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन एन्ड बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोनाहाय थांनांसिगोन दा जोङो नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि बर्डखौ होदो सेबा एबा नोंथांमोना CBSE 10 पासखौ मा खालामदों बर्डनिफ्राय बेखौ होदो रल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होदो पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय फिन खनसेबाव डकुमेन्ट्सखौहाय PDF खालामनानैहाय आपल'ड खालामदो मेक्सिमाम 200 KB सिम नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन थिग बेबादिनो HS पासबा नोंथांमोना HS पासनिखौ होबावदो फिन खनसेबाव बेनिफ्राय स्ट्रिमखौ होदो बेनिफ्राय इयार अफ पासिं बेखौ मिथिखासिगोन सेमान दङ देन नोंथांमोना एसेकनिफ्राय पास जायो हमना ला देन बेनिफ्राय बेखौ आपल'ड खालामदो नोंथांमोननि गासैबो डिटेल्सखौ होनानै फिन खनसेबाव जुदि डिग्री पास दङबा स' नोंथांमोना डिग्री सेलेक्ट खालामदोंबा हाइएस्ट क्वालिफिकेसनखौहाय बेखौबो नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगौ जायो स' बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना फिन खनसेबाव थांबावनांसिगोन अके दा बेखायनो जोङो सेभ एन्ड प्रसिडआव जों थांनाय लोगो लोगो एबा प्रिभिउआव थांनाय लोगो लोगो नोंथाङा मा डकुमेन्ट्स आपल'ड खालामगोन गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बेखायनो जोङो सेभ एन्ड प्रिभिउआव थांसै फैदो गोबाव खालामा दा जोङो प्रिभिउ होनाय लोगो लोगो गासैबो नोंथाङा मा फिलआप खालामखो गासैखौबो नुजोबगोन बेखायनो गासैखौबो मोजां नायजोब जुदि गासैबो अके जाबासो नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालाम दा बेयाव गासैबो चेक खालामनानै नोंथांमोनाहाय बेकबो थांफिननो हागोन जुदि जायाखैब्ला जुदि जाबायबा नोंथांमोना कनफार्म खालामनानैहाय फाइनाल साबमिट खालामदो अके बेनिफ्राय बियो एप्लाइआ जासिगोन स' बेनोमोन AVUB कनस्टेबलनि एप्लाइ प्रसेस जायखिजाया गासैबो पस्टना सेमानो दङ एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप फैगोन फर्स्ट वाइसआवहाय अभारअल नोंथांमोना बेयाव मोनखाजोब्बाय गासैबो गोरोबखायो नोंथांमोना बेबादि सिस्टेमाव स' एप्लाइ खालामनानै नोंथांमोना फाइनालि एप्लाइखौ जासिगोन स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि आसाम पुलिसनि एप्लाइ भिडिअ